खुलुमबाय हेलो एवरीवन once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं स' दिनै नुनो मोनदों UPPL पलिटिकल पार्टिनि जानाखि नेताफोर दं लिडारफोर दङ बिथांमोना रायजोनि खाथियाव थांनानै माबा मोनसे प्रतिश्रुति होनो खोथा होनो जेबो गैयैखाय इस्यु गैयैखाय तेखेतসকলৰ हातত কোনো इस्युই নাই এই কারণে তেখেতসকলে आबुल ताबुल बखियासै केम्पेनाव इलेक्शन केम्पेनाव थांनानै BPF दोलोनि हेंथायै BPF दोलोनि माखासे लिडारफोरखौ पार्सनेलि बिथांमोना एटेक खालामगासिनो एटेक माने बुलायनायखौ होनाखै आं पार्सनेलि बिथांमोना BPF नि लिडारफोरनि पार्सनेलि बिथांमोनखौ लिडारफोरखौ बिथांमोना बायदिसिना बुंगासिनो दं बिथांमोननि लाइफनि खेथ्रआव बायदिसिना पार्सनेलि बुंदों UPPL दोलोनि नेता कर्मीफ्रा बिथांमोना मा इस्यु लायामोन थांनाय BTC इलेक्शनाव बेफोर इस्युफोरखौ दिनै वान सेकेन्ड बिथांमोना बुंफिननो हाना हाला आरो बेखौबो रायजो राजाफ्रा सांग्रां नंना नङा बा सांग्रां नंथ'आबा दिनैनिफ्राय सांग्रां जादों बिथांमोननाव प्रश्न खालामनो थाखाय जे थांनाय BTC इलेक्शनावहाय बै जेननायाव नङा बै खेबसेयाव जाबादि बिथांमोना प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ दिनैसिमबो मानो मावफुंनो हायाखै प्रमद बर' बिथाङा बेखौ ओइ ज'आ नैबे थांनाय नङा दै 2020 जितु BTC निर्वाचन এই নির্বাচনত যিমানখিনি UPPL দলৰ নেতা কৰ্মীসকলে প্ৰতিশ্ৰুতি দিছিল ৰাইজসকলৰ উন্নয়নৰ কাৰণে ৰাইজসকলৰ ডেভেলপমেন্টৰ কাৰণে ৰাইজসকলক এজন নাগৰিক হিচাপে যেটো অধিকাৰ আছে এই অধিকাৰটো পাবৰ কাৰণে এই অধিকাৰ বিলাকো পূৰণ কৰিবৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া নেতৃত্বত যেটো UPPL দল এই দলে কিছুমান প্ৰতিশ্ৰুতি দিছিল কিন্তু আজিলৈকে এই প্ৰতিশ্ৰুতি ক'ত আছে আজিলৈকে তেখেতসকলে পূৰণ কৰিব পৰা নাই बे खोथाखौ बिथांमोना सोंनांगौ इलेक्शन केम्पेनाव दिनैथ' लागातार सोंनायनि दिन नाथाय बिथांमोना बेफोर माखासे इस्युखौ रिपिट खालामफिनाखै दासिमबो जाफुङैनो दं वान भट वान जब मोनखायाखै आमेरिकायावबो होनो हाया बेखौ दा बे खोथाखौ बिथांमोना मानो बुंफिनाखै मानो बुंफिननो हायाखै UPPL दोलोनिया खोथाया बेसो फैदों दा बिथांमोना बुंफिननो हायाबा निस्सय गावसिनि थांखियाव बिथांमोना फावसयबाय आरो रायजो राजाफ्रा दिनै बेखौ प्रश्न खालामथारनांगौमोन खालामासै दिनैनिफ्राय खालामनो हागोन रायजो राजाफ्रा प्रमोद बर' बिथांनाव आरो बिथांनि दैदेननाय UPPL दोलोनाव इलेक्शन केम्पेनाव रायजो राजानि अधिकार बियो दिस इज दा बेयो जाहैबाय नों हाखायो सोंनो इलेक्शन केम्पेन टाइमाव सोंखानांगौ दा बेखौ बिथांमोना बै प्रतिश्रुति होनायखौ जेबो रायखांफिनाखिसै माने बिथांमोनाव इस्युआनो गैला BPFआ मालाय गोबां इस्यु इलेक्शन इस्ताहाराव होनानै होदों बायदिसिना होदों जायफोर फुराना BPFनि इलेक्शन मेनिफेस्ट'आव दंना 126 थानि गेजेराव बेसेबांबा नाम्बार 126 मोन नामा आं एक्जेक्टलि आइ फरगट जिखुनु आं बेखौ बावबाय दङ बे फुराना जायफोर थाबोनाय एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय जायफोर सिगाङाव बे पेकेज मोनाखै होनबा गोदोनि एक्स बिएलटि बिथांमोन भलन्टियार फर्स बिथांमोना बेखौबो होनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा इलेक्शन मेनिफेस्ट'आव फोसावना होबाय जायफोर मोनाखै बिथांमोना मोनगोन एक्स भलन्टियार फर्स हिसाबै दा बेखौ फोसावना होबाय दा दिनै बेफोरबायदि गोबां इस्यु आरो जाय बुस्थुखौ थांनाय समावहाय बारा गोबावथ' जायाखै सरकार दानाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बारा मावनो हायाखै बेखौ आरोबाव बै होनाय क्वान्टिटि बे क्वान्टिटिखौ बांहोनो नागिरबावदों अथ'थ' बोरायनि थाखाय पेकेजफोरखौ बुरजाबो बानायनो हागौ लासै बयबो मोननांगोन नों आंजों बयबो मोननांगोन लासै दा बेखायनो UPPL दলৰ हातত কোনো ইস্যুই নাই ৰাইজসকলৰ কাৰণে আজিৰ তাৰিখত ইলেকশ্যন কেম্পেইনত তেখেতসকলে কি কথা দাঙি ধৰি আছে উমুকত বিৰোধী তেখেতসকলে বকি ইলেকশ্যন কেম্পেইনটো পাৰ হ'বলৈ দি আছে তেখেতসকলে ইলেকশ্যন কেম্পেইনত কিছুমান লিডাৰৰ পাৰ্চনেল লাইফৰ বিষয়ে যাহা তাহা বকি পেলাই তেখেতসকলে সমাজত बेहा परिस्थिति आनिबर कारण तेखेतসকলে চেষ্টা চলাই আছে बेखौसो जों बुजियो दिनैनि तारिखाव मा सानो रायजो राजाफोर
कमेन्ट्सनि गेजेरजों जोबोद फोरमायहर पार्सनेल लाइफआव बेबायदि थांनो नाङा सोरखौबा बुंना नोंथांमोना डिप्लोमेटिक पुलिस हिसाबै मा इसु दं बेखौ बानाय होननायाथ' गाज्रि नङा रन्जन दैमारि सारखौ बख'नो होन्दों माबा मोनसे इसु बानाय दे मोजां खोथा इसु बानायनायाव गाज्रि नङा मावनानैबो देखाय दा दिनैसिमथ' जोङो UPPL दलोनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि अन्मानीय प्रमद बर' डाঙरियार खाम आजिলৈকে আমি দেখিবলৈ পোৱা নাই কিন্তু কথাটো বহুত আমি শুনিছোঁ जों गोबां खोनाबाय मावनानै देखायथों रन्जन दैमारि सारखौ बख'नो होननानै बख'नानै देखायथों दा थांनाय समावनो बिथांमोना ओरैनो दोनबोबाय नाजाया हसिया उइदाउट एनि इफर्ट बिथांमोना दिनै हाउ केन दे मारैहाय मावगोनफा बे रायजो राजाफोरनि सायावलै साननाया बे अधिकारा कमेन्ट्सनि गेजेरजों जोबोद फोरमायहर फेरेंगा डाঙरिया MLA जिकार पिছত बाइचान्सर होन जिकाथ' ना जिकिब तेखेते किन्तु जिकार पिছত रन्जन दैमारि डाঙरिया रन्जन दैमारि सारक जेलर परा मुखुलि आनिब ओइ थार किबा गेरेन्टि आसे नाखि आरो BTC एन्टारिम ओइ बेलाय सिप हब ओइ कथार किबा बेस आसे नाखि रायजोखौ नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों थेंक इउ फर वाचिं।